बयनिबो गोजौ जौ जौ लोंबा गियानि मानसियाबो अगियानि जायो अगियानि मानसियाबो गियानि जायो जौ लोंबाथाय आखलानो सोलाय सोल' जाजोबो आच्छा बिदिब्ला खोन्थालाय सन्थला नोंनि आखला गियानि ना अगियानि नोंनो खोन्थालाय दाउसे देलाय आंनि आखला गियानि ना अगियानि आं मिथिनायाव ना नोंनि आखला गियानिबो नङा अगियानिबो नङा जाम्बा लल्लासो जाम्बा लल्ला साला खिथु खाख्रेब दाउसे देलाय बांद्राय खोथा बुंनाङा नों आयौ बाला बाथमिसा आंनि खिथुखौ नुनाय थां बालथां खिथु खाख्रेब होननानै बुंदों नों लाजिया नों बाथमिस माखौ लाजिनांगौ जाखोब्रा नोंनि खिथुआ खाख्रेब नालाय खाख्रेब होननानै बुंदोंब्रा बेयाव माबा लाजिनायनि खोथा दं नामा बेनावबो खिथु दं बैनावबो खिथु दं सबनावबो खिथु दं मोदाय दावदाय गासिनावबो खिथु दं होमबालाय माखौ लाजिनांगौ जाखो खिथु गैयिफ्रासो लाजिनांगौ दा लाजिबा बाथमिस मोदाय दावदायनि खिथुखौबो नायनो लाजिया आरो नों खिथुआलाय बयनावबो दङ बेखौसो बुंदों दा मोदाय दावदायनावबो दङ मानसिनावबो दङ होननानैसो बुंदों दा बेवहायलाय आंलाय माखौ लाजिनांगौ जाखोब्रा आरो आं मोदाय दावदायनि खिथुखौलाय मानो नायनांगौ जाखो इसर गसाइ बाप्पावै मा खिथु जालायगासिनो दङब्रा नोंसोरलाय सोरनि खिथु जागासिनो नैलाय बिसोर सानैया नांलायगासिनो दङ आं सन्दला दस्थिखौ दहैनो सिखारनो खोन्थाबाय गैया ओंखामबो जाला सिखारनोबो रोंला मानसियानो बाथमे सन्दलानि खिथुआव खामफ्लायानो सिथाबबायसोदां बेनिखायनो लाजिनानैनो सिखारनो रोंला मानसियानो नों नुदो नामालाय आंनि खिथुआव खामफ्लाय सिथाबदों होननानै आं खामफ्लायाव जिरायाखै मिथिबाय आं सियारावसो जिरायदों जाबाय दस्ति थुदो न'आव दोनलांनोसै आं बेसे खथा नखबिलाय दाउसे देलाय बेसे खथा नखबि खुबाय फिल्म थुरफिथि नों बालबो गियां नोंखौ नों बायदि बिखा सेवग्लेबख्लेब जुमाय फाग्लाग्ला मानसिखौनोसो माखौबा गिगोनां आंनि बाथमिस बोराया नोंखौ लावथिजोंनो बुगोन मिथिबाय हे गसाइ दाउसे देलायनि बोरायखौ गिबाय आं सोरबा बासायदो आंखौ बाथमिस दालाय मानो गिदों आंनि लरग' थरग' बोरायखौलाय नोंनि बोरायखौ गिनो आं गिया माथोंसां मा मोनबाय थाखोलै नोंसोरो दाबो सिखारनो रोंला नामा सिखारदो सन्दला नारजि बुदां फैलाय एसे मोनामसुफैलाय गोदाव सोराव माखौ मोनामसुनांगौ जाखो आंलाय बे बाथमिसा गावनि आखाइनि फाफ्ला खंखौनो मोनामसुनो होआखै बे हे गसाइ आंलाय मा खि मोनजानो आंनि आखाइनि फाफ्ला खंखौलाय नारजि बुदांनो मोनामसुनो होनोब्रा माबायदि खुगालै बेना दाउस्रि देलायना माबायदि खुगा जाबाय थुदो सन्दला आरो बमब्र दे थिखांदो मानसिया ओइ नारजि बुदां नोंनो खामानि मोनसे होनोसैलै आं मा खामानि माबालै गामियाव सिखाव ओंखारदोंनो हिनजाव सिखाव बेखौनो रिपर्ट बानायहैनांगौनो हायोब्ला दस्थिखौ नोंनो लांदो नामा नारजि बुदां ना मा होनो जागोन दे माथो खालामनोब्रा डिउटियानो रिपर्टिंनिसो जाबाय नालाय हर सान रिपर्ट लाहैनांगौ जायो दे दस्ति नों थाथ'दो दै साला दाउस्रि देलाय मुसुकुर फुलायलाय बाथमिस सन्थला खाफाल जिला लगाव दे सोर हायो नों हायोना बे हायो दे थोद गोदाव सोरावलै थुफेराम नोंबो सन्तला सिखारदो दे ओइ सिखारदो सन्तला नों बिराद जौ फेबाय नङा माथो आं जौखौनो फेनो रोङा जौआसो उल्था आंजों फेजायो जौआ फेजायोना नों फेजायो बयबो मिथिखागौ दे सिखार मानसिया सिखार बेफोरबायदिखौना नारजि बुदां एम्फौ थाग्रा नालाफोरावसो सोमनानै दोनहैनांगौ जौ लोंबा लोंनानै मालायफोरासो केयार खालामनांगौ आरो हायाबा मा खिथुनो लोङो दे मालायजों केयार खालामजानो मालायजों बोफिनजानो
ओइ दाउस्रि देलाय बांद्राय खिथु होनबाय थानाङालै खिथु खाख्रेब ख्रेब एम्बु बालेबनि खिथु लाना एम्बु बालेब नामा एम्बु बालेबनि खिथुसो होनबा दाउस्रि देलाय ना थोद साला माइसि जाथारिब्रा नोंसोरलाय मानसिफोरा रोंलालां नोंसोरखौ आरो सन्थला जौ लेंनानै बांद्राय दावराव खालामबाय थानांला थौदो बेफोरबायदि मालायनि न'आव दावराव खालामबाय थाजाया थौदो बाथामि सन्थला मालायनि खिथुखौसो दावराव जादों गावनि खिथुआलाय थखन बायदि स्लिम एकदमबारे निसा लाग्रा मानसिफोरनि खिथुआना खाख्रेब जायो मिथिबाय बापावै माब्रैब्रा मा मिथिगौना बांद्राय गान्जा सोबग्रा गाज्रि निसा बेसाद लाग्रा मानसिफोरनि खिथुआना खाख्रेब समान जायो मिथिबाय नंगौ नामाब्रा गोदाव सोराव सोर खोन्थायोब्रा नोंनोलाय आं गासिखौबो मिथिबाय मानसिया अजा बुरिना नों बेनिखायनो मिथियो थौदो सन्थला थांनोसै आयौ बाला मा होनखोनो आंखौ अजा बुरै आयौ बाला सिथोर बाथोर मारै अजाजों रुजुखो आंखौ आयौ खर'खौनो बेसेबा गिदिर मोनबाय आं आयै थैनोसै आयै मा एसे गिदिर मोनखो आं आंनि खर'खौ आयै हाफां खर' सासोबाय नामा आयौ मा एसे गिदिर मोनखो आं खर'खौ आयै थैनोसै आं लोंथारि मानसिफ्रा खेबसे लोंबा बेफोरबायदिनो जायो हाफां र' आं नारें बिदै दैखौ सेबनानै लानानै फैनि एसे खर'फोरा मोजां मोनगोनदां औ हाग्रिमोनदि थांलाय लायनानै फैलाय र' लायगौ आंनि खर'खौ बहाबा ससे आथिंखौ बहाबा ससे मोनबाय आं गैला मानो लोंफ्लांना लाखो आं जौखौ गैला आयै ओइ नारजि बुदां बहा थांखो मा खि मोनजाना लानानै लोंफ्लांना लाखो आङो आइया माथो बोरैबासो जानानै दं मानसियालाय नारजि बुदां हाफाङा जा जौफेबाय आरो खर'बो साबायनो गोदाव सोराव दाना मा खालामबावनांगौ जाखो नै सन्थलानि अबस्थायाबो आंलाय मा जादोंखाय आंथ' थाबायगासिनोसै दसेबावबा गांसो रज'बावनोसै आंनावबो गां रज'दोंमोन दहय जि बिरनाय बायदि मोनबाय आं बिरै बिरनायनि थाखायनो खर'आ साबाय खोमा आंना थोद साला जौ लोंनानै बहाबा बिरनाय नुदोंनो आयु जौ लोंनायासो दाय जोंनाव गां रज'खादों ना सन्थला नङाबा माथो रज'दोंथ' आरो गां रज'दों गांखं रज'दों अख्रां सा बिरदों आयु बाजानानै माबायदि बिरनाय मोनबाय थाखो बियो गावखौनो जुमाय फेग्राफ्रा बिदिनो जेबो खामानि गैया जुमाय फेबाथाय दालाय मा खालामबावगोन नारजि बुदां र' आं सन्थलाखौ गारिसिम दोननानै फैनि नों हाफांखौ नायथ' गलाबि बारि नों समायना बारथाम बारब्रै आयु गोबाबायसो नामासै गोबाया माथो आं साला मा जाला जोबखोब्रा बमब्र हाफाङा अबस्थायानो गैला जौफेनानै नारजि बुदाङालाय बोरै नारजि बुदाङा सन्थलाखौ गारियाव दोनहैदों गैला ओंखाम गोरलैया सेस ओंखाम गोरलै जानाया दे होमबा सोमसै नोंसोरो एसे केयार खालामलायथ'दो आं एसे खामानि दं बेयाव थांनि जागोन दे आयुहाय मा दै जोबो गांजेमा आयुहाय मा दै जोबो गांजेमा ओइ हाफां एसे मोजां मोनबाय ना आयु हाबाब संख्रि गोबाब रोंलां बिसोरखौ दोंफावले दे बुसाव आंलाय बुसावखा दे नैबे नारेंनि बिदैखौ लोंनानै हो हाया गारानो लोंलाबायनानै खुन्थिंला बायदों आरो सरि लोगोफोर भिडिअनि गेजेराव इन्टाराप्ट खालामनायनि थाखाय स' नोंथांमोना गोबाङानो बुङो कमेन्टआव मा लिरनो मा जायो गोनो गोथो मोनो होननानै स' नोंथांमोना दिनैनिफ्राय कमेन्ट बक्सआव भिडिअनि केरेक्टारफोरनि सोमोन्दै नोंथांमोननि अपिनियनखौ होनो हागोन जेरै नोंथांमोना अमा राजानि दिनैनि केरेक्टाराव मा नुदों बेखौ होनो हागोन जायखिजाया माने नोंथांमोननि अपिनियनखौ हरनो हागोन आरो ना नोंथांमोना मा सानो हाफांखौ सोर मा सानो दाउस्रि देलायखौ सोर मा सानो दुम्बाखौ सोर मा सानो माने नोंथांमोननि जिखिनि नायनानै नोंथांमोना जाबायदि नुयो बे फिडबेकखौ नोंथांमोना हरनो हागोन ना नाइस भिडिअ
भिडिअ नाइस एपिसड बेफोरखौ होस्लायस्लाय आरोना माने नोंथांमोना भिडिअखौनो लिरनानै हरदो आरो नोंथांमोना माबायदि मोनो माबायदि केरेक्टारफोरखौ माने भिडिअ सोलिबाय थानाय केरेक्टारखौ नोंथांमोना फिडबेकआव लिरनानै हरबानो जाबाय स' आं नायगोन इन्टारेस्टिं नुबाथाय नोंथांमोननि भिडिअखौ मालाबाफोर बुंफोरनानै होगोन कमेन्टफोरखौ दै बे कमेन्टफोरखौ बुंफोरनो थाखाय आं दासिमबो टाइमखौनो मोनाखै टाइम मोनबाथाय नोंथांमोननि कमेन्ट लिरग्राफोरनि नामखौ आङो बुंनो नाजागोन स' नोंथांमोना नेनानै थाथ'दो दे भिडिअखौ इन्जय खालामदो ओइ फाग्लि नो लोंदो माबायदि जिउ जाखोब्रा आंनालाय फंबाय बिनानावखौ बानो थाखाय फुथुनो थाखायसो बिना लानाय बायदि मोनबाय आं नङाबाथ' आं फंबाय बिनानावफोरखौ ओरैबायदि खामानि थिननोसो बिदोंमोन आं ओरैबायदि खामानि थिनगोन सानदोंमोन माथो फंबाय बिनानावफोरखौ सानफ्रामबो केयार लाबाय थानांगौ फुथुनांगौबो बिमाथां आच्छा बिदिब्ला जोंखौ बाहायनो थाखायसो आइ आफानाव बिबाय थायोमोन होनबा नों माथो नंदों नोंलाय दाउखा राजा नोंखौ आं खुदुमनो हरनो थाखाय बियाखै नङाना ओइ बिदा आं हले गासिखौबो बुजिजोबो दै आइनि उदैयाव थानाय समावनो आं गासिखौबो बुजिखाबोदों फंबायबाबो आं बारा बाहायजायाथ' नोंजों बेफोरखौ गासिबो समाजसो खोन्थागोनब्रा दाउखा राजा नोंसोर थाबैनो देरग्रोलाय आं नोंसोरखौ खामानि थिना नामा आच्छा देखा जायगा गावखौनो आसि बैसोनि बोराय बायदि मोनलायलांबाय आं साला फिसौफोरखौ फुथुनाय बायदिसो मोनबाय आं थाबल' देरग्रो नोंसोर अफ्रि रानि आरो दाउखा राजा नोंसोर सानैबो रायजोफोर नोंथांमोना आंनि बिनानावनि नामखौ मिन्थिया नामा आंनि बिनानावनि नामानो जाबाय अफ्रि रानि अफ्रि नामा मोजांथार ना अफ्रि बारा खुसि जाजाया नुबाय आगसिथिं सासे आगदाथिं सासे बोरै लानानै थानांदों आं बिमाथां बिनिखायनो दुखुथिया जिउ होनो आङो दुखुथिया जिउ साला फंबाय बिनानाव बिना लानानै बिसोरखौसो लावखाथां माथां बुंगासिनो आङो ओइ बिदा सिरिथा तो साला बाखुरा सिर जा नोङो बाखुरा हुआ तो क्या हुआ दिल वाला है ना आफा मानो लिंहरदोंमोन आंखौ नोमा उन्दैया ओंखाम गोरलै जानो थांनाया दाबो फैयाखै थांलाय लायनानै फैलाय आं देहाखौ एसे बोरैबा मोनदों आरो गोजाङोबो नालाय बोराय मानसि थां फिसा नोंनो लायनानै फैथां आइ उन्दैखौ जागोन दे आफा फैल' नों ओंखाम गोरलै जानो थांनाया इसेबां गोबाव ना मा खालामहैबाय थादों बियो ओंखाम गोरलै जानो थांनाया दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय अमा राजानि न'आवनो रोदा सुसिगोन नामाब्रा नोंलाय थांला नामा मा थांनोबा थांबाबो बोराय खरलेखौसो नायहैनांगोन आं गावनि फिसायखौ नायाबालाय सोरखौथो नायनांगौ जाखोब्रा नोंलाय बोराय खरलेखौलाय बोरै नायथारनोबा बोरैबा नुथारैहाय मा अब्लाबो उपाय गैयाना बोराय हौवाजों हाबा जाबाय जेब्ला बोराय हौवाजोंनो थाखानांसिगोन ना नै बालावबो थाया खारनोसैसो आं साननैसोनि उनाव बावै बहा खारगोनब्रा नोंलाय आं खारनाय जायगाखौ नोंनो खोन्थानांगौबा आंनि खारनायालाय मा खारनाय जानोसै बावै आंलाय सिरि सिरिसो खारगोन दा दाउसो देलाय नोंखौ सोरबा लांनो फैदों आयौ बाला सोर लांनो फैदोंहाय बाथमिज बोराया नङाथ' नङा नोंनि बोरायनि फिसालाया नोंखौ लांनो फैदों नंगौ आरो औ नंगौ होमबालाय थांनोसै आं बावै थफिराम अमा राजाखौ नुदों नों नुबाबो नोंनोलाय मानो खोन्थानो आंलाय मानो खोन्थाया अमा राजाया आंनि फिसाय ना अमा राजाया नोंनि मा जायो बेखौ आंनोलाय मानो नांगौ नाथाय मोनसे खोथा दाबो गोसोआव थायोलै नोंनि थाखाय आं जेलनि ओंखाम मोनजानांदों सरि थफिराम मा सरि होनबानो जायो नामा बेलेगा सरि होनबाबो नोंनि सरिखौ लाथारालां आं मिथिगौ आं गोरोन्थि मावदों थेवबो निमाहा बिबाय आं नोंनाव होद आं निमाहा होनो हायालै आंनि गोसोआ एसेबां गुरै नङा अन्थाइ बिखासै आंनि बिखाया अन्थाइ बिखासै बेनिखायनो नोंखौ आं निमाहा होआ बयबो आंखौ गाज्रिल' मोनो दे आं इसेबां गाज्रि नामा आंथ' अमा राजाखौसो थैनो बायदि मोजां मोनो आइला मानसिफोरालाय थांजोब्बाय नामाब्रा अमा राजा नोंहालाय दाबो थांनो जायाखै नामा अमा राजा आं नोंजों रायलायनोसो फैदों मा रायलायबावनांगौब्रा अमा राजा नों आंखौ इसेबां गाज्रि मानो मोनो आंथ' जेबो खालामाखैना मा जेबो खालामाखै नोंनि थाखायनो थफिरामा जेल जानांदों आरो हाफांखौबो नोङो किडनेप खालामदों बेफोर बेफोर गासिबो नोंनि थाखायसो मावदों आं नोंखौ जाय नायनो हाया नोंखौ जाय मोजां मोना बेखौ नोंनि लामानिफ्रायसो बुस्रांनो नागिरदोंमोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनो अमा राजा बेनिखायनो आं गाज्रि लामाखौ लाफ्लांबाय बेबारनिफ्राय आं बेफोरबायदि जेबो खामानि मावला जिबौ गोसोमखौ फोथायगोन थेवबो आं नोंखौ फोथायनो हानाय नङा थांदो हांग्रिमोनदि थांदो हांग्रिमोनदि नों इसेबां मोजां मोनो हांग्रिमोनदिखौ जायनि जाहोनाव हांग्रिमोनदिसो बुंबाय नों आंखौ औ आं हांग्रिमोनदिखौ जोबोद मोजां मोनो आरो आं हांग्रिमोनदिखौ दुखु होनो गोसो गैला
अब्ला आं मा जागोन? नोंहालाय मा जानांगौ जाखो? माबा मोनसे जागौमोन नाथाय नोङो दुस्थ' बांद्राय ना मानसिया दुस्थ' अयनाय दुस्थ' बेनिखायनो आं नोंखौ आंनि जिउआव लाबोलालै। आंखौ एसेबां बेफोरबायदि खालामबाय नों। आंनि मुङाबो ओरैनो साम' खिंखिरि नङा। नोंखौबो आं सानसे लामायाव लाबोनानैसो गारगोन। नों दा एसेबां दुगा जादोंना अमा राजा, नोंखौबो आं लाथिख'आवसो खालामगोन, नायबायल' था। बेनि थाखाय नेनानै थाथ'दो नों।